Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो आंनि vlogआव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर जोङो मा होनोमोनलाय बेखौ मिथनखौ बेयाव माने बेरायनो थांगासिनो दं आरो जोङो आरो आंजों सोर सोर दं नै लोगोफोर हाय होनहरदो दे हाय आयु खानो माथो फाग्ला जाबायलै जायला जाबाय गारि गोदानजों दिनैसो फार्स्ट बेरायनो ओंखारबाय जों लोगोफोर दा सालायथ'वाखै सालायनो एसे गोब्राब जादों सिखायगासिनो दं आरो जोंना जावसा आबा दं एक्सपार्ट हाय होनहरदो जावसा आबा डिस्टार्ब जायोनो लोगोफोर दा देखायनोसै आं जावसा आबाखौ मोजांनो साफाथार जोंना जावसा आबाया आया ग्रामार बाहायलै दायो जोङो दब'खाजार मोनफैबाय हाजो दब'खाजार मिथुनजय मन्दिराव थांगासिनो दं लोगोफोर बै मन्दिराव बेरायफैदोंलै दब'खाजार मोनबाय लोगोफोर थांगासिनो दङ बरिया लोगोफोर जायगाया लोगोफोर जोङो नगाव बाइपास मोनफैबाय दायो मन्दिरबो मोनसिगोन बाइपास जानाय लोगोफोर बाइपास नगाव बाइपास मोनबाय तेजपुर र'डआव फैबाय जोङो तेजपुर र'डनिफ्राय बबेथिं हाबनांगौ राइटथिं मोनबाय आरोना मन्दिराव फैनो होननानै दिनैसो मोनफैबाय मारै मोनदों नोंथांमोनालाय गारि गोदानाव गाखोनानै बेरायनो मोननानै मोनदोंना मोनाखै खानो मोखांखौ देबाय दं नोंसोरलाय मा खानायखौ देलायबाय थायो खादोंना देबाय थायो खानाया खाबथा मा जागोन सेंग्राफोरजों देलायनायानो नायदो जों बादे थब्लाब्ला जानांगौ ना लोगोफोर ओमफ्राय दारि एसे लानोसै लोगोफोर फाइनेलि जों डेस्टिनेसनाव मोनफैबाय मृत्युंजय मन्दिराव सफैबाय लोगोफोर दा जों गारिखौ पार्किं खालामबाय आरो बेक साइडआव दं पार्किंआ गारिखौ पार्क खालामबाय आरो जों थांगासिनो दं दायो मन्दिर खाथियाव थांनोसै नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिनिफ्राय नुलांजोबगोन आरो मा नांगौ फुजानि थाखाय सब बुस्थु मोनजोबगोन आरो बिनिफ्राय मन्दिरा बै साइडआवनो मन्दिरा सब दंजोबो बिजानि पार्किं बिजा पार्क दं आरो बिजाबो दखान गोजा दंजोबो आरो बिजा दायो जों मन्दिराव थांनोसै खाथियाव बिदिनो मिथुनजय मन्दिर फैबाय खाथियावनो बेक साइडआव देखायनोसै नुबाय मिथुनजय मन्दिराव मोनफैबाय जों गेटआव लोगोफोर